जोंनो जानला मोनला बुंबा जायोना सिगां मावजेननायनिफ्राय सिनायनाय होमबाबो बिदि माने बिजों माने बिदि गाज्रि सोमोन्दोनि लिंक गैयामोन आरोना आं मिसाखौ बुङाखै आरोना दा मैयायो बोरैबा बियो जबरदस्ति फैबाय फैनानै डाइरेक्ट बे हाबबाय न' सिङाव आं फैनाङा आंना हौवाया फैसिगोन आंहा हौवा दंखायो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बियो मानियालासिनो फैबाय फैनानै दरजा लक मारिबाय लक मारिनानै बिनि दसे थाबाय ओमफ्राय गावहा मोनफैनानै जोंखौ बुंबाय बियो गाज्रि जालायदों खामानि जालायदों होननानै जेन'बा बे सेंग्राया फैनानै लक मारिदों जोंनिफ्राय खोनासङा जेन'बा नोङो लिंक गैयाब्ला बे हौवाया नोंनियाव फैनो माबोरै हाखो बेसो फैदों दा बेसो दा नों बेखौ बुं नोङो बे हौवाजों लिंक गैयाबा नोङो मानो लेंहरनानै बे हौवाया नोंनि मानो फैनो बिदिथ' गाज्रि लिंक गैयामोन माने रायलायनाया मालाबा रायलायो आरोना नोङो सासे हिनजाव मानसि नोंहा फिसाय दङ सानना ला नोंहा बेगदार दङ अर जोसननो हाया नोंहा मानो बिदि प्रब्लेमजों साननानै बिदि लेंहरनानै दोननांगौ जेनेबा नोंहा खर' मेलेम गैयामोन दा बेसेबां माबा जादों बेखौ मिथिया नोङो दा नोंनि गथ'खौ सोर नायगोन जेन'बा दा खोथाथे खोथा नोंनि वाइफआ नोंखौहाय डाइभर्स खालामोबा नोंनि गथ'खौ सोर नायगोन हा साला नोंसोरो गुबुन हौवानि गोदै खगायावहाय गोजावनानै नोंसोरो सालाफोर जोंनि बर' सेंग्राफोरनि खगायाव ओंखारो दै बुगोन जोगोन सौगोन जोथारगोन बुजिबाय दा खिन्थु गुबुन हारिनियाव बेबादि गैया एकदमबारे गोदै नोंखौ बियो माबोरै खालामगोन बेखौ नों मिथिनो हाया बुजिबाय मा सानदों नोङो ओमफ्राय दा मा साननानै दं नोङो बेखौहाय हा दा नोङो बै हौवाखौ लागोन ना बेखौ लागोन बुं दे दानो नांगौ एन्सार हो खामानियाथ' जाबाय नोंहा जाखादों बयबो डाउट खालामखायो रावबो बिसास खालामखानाय नंला दा नोंनि फिसायाल' खोन्थानानै जेबो लाब गैला दा नोंनि रुम खाथिनि मानसिया नोंखौ खोन्थाजोब्बाय आरो नोंनि फिसायाथ' नोंखौ स्पटआव मोनबाय नोंखौ जोङो बेफोरबायदि लाजि फोनांनायबो नङामोन मिथिबाय अलरेडि गासिबो रेकर्ड खालामनानै थानाय बादि दोनखानाय बादि नोंखौ खोन्थानो रोंजोब्बाय बयबो जे अब्ला जोङो बिसास खालामा बोरै जाबावनो बुंसाय साला नोङो बिनि खाफालखौ नोंनि फिसानि खाफालखौ नों जाना लानोसै आरोखि ना दा नों सासे मानसिया बरनाम जाया नङा बरनाम जाबाय खेबसेयाव दा सासे मानसिनि गेजेराव जों जेसेबां मादा पाटनायाव जेसेबां आसामनि बर'फोर दं गासिबो बरनाम मोनजोब्बाय गावनि हारियाबो थांबाय गावनि बिमा बिफाफ्रा थांबाय गावनियाबो थांबाय मा मानसि बर' बबेनि आसामनि गासिबो जोंनाव बेयाव मोनसे आफाद दङ जा आफादनि थाखाय जों फैदों नोंसोर जों बेखौ सामलायनानै जों फैदों बेयाव नङाबा जों फैनांगौ लाब गैया मिथिबाय दा नोंसोर लेंहरनाय हिसाबै जों बेयाव फैदों मिथिबाय दा माबा मोनसे घटना जायोबा बै बेयाव आफादनि जों दैदेनगिरिफ्रा जोंनाव कमप्लेना फैगोन नोंसोर साथामजों माने बेफोरबायदि जानो मोननांगौ बाहेराव दं नोंसोर बेफोरबायदि जायो ओंखायनो मानसिया सानै हयै खामानिखौ मावो लाजिथावथाव गुबुन हारिया बिनानाव नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ महर मोजांफोरखौ बिसोरो गमब्रायनानै माबा मोनसे साल खालामनानै बिसोरो लाखायाबो गारखायो खालामनानैबाबो बिसोर खालामखायो बेनि फारसे सोंनांला आं अल एबसु जेनेबा गासिबो एबसुआनो जाबाय आं मोनसे गोख्रों खोथा बुंसै आं जेनेबा बेखौ गारनाय जासिगोन आङो बे उनाव जागोन र' नों गारा जों बेखौ जेबो बुंनो हाया नों नोंनि हिनजाव नों न'आव लांनानै नों डिसिसन खालाम गामियाव लां नोङो जिखुनु जाया नों दिनैनि गाबोननि गेजेरावनो टिकेट दाननानै न'आव थां न'आव थांनानै नोंसोर बिसि फिसाय रायजो राजा दा जों नोंसोरखौ सोर हाबा होआमोन नोंसोरखौ सोर हाबा होआमोन नोंसिनि आइ आफाया हाबा होदोंना नोंसिनि आइ आफाया हाबा होनानै जुदि नोंसिनि बिमा बिफाया जुदि नोंसोरखौ बोखालायो होनोबा जोंहा बुंनांगौ बोखालायखा खोनासं मोजां खोनाबाय दा बिदि बुंजानो आया खोनासं आं माने बेखौ रुमाव लाना थांबाथाय खोनासं आङो न'आव थानो मोनखाया दा खोनासं ओमफ्राय नों बेफोरबायदि खोथाखौ मारै बुंखो जेनेबा नोङो सासे बे हिनजावखौ हाबा खालामना लाना फैदों नोङो खामायनो फैदों आं जोथोनाव लानानै बेखौ आं बिराद अननानै आंनि मेंबाय हारसिङै मेंबाय नङा होनबाय थायो बे खनसेल' नङा खनबेसे जादों आदा मोनासिम
खनबेसे जादों बे खनसेल' जाथाय नङा खनसेबा आं बेखौ खनसेल' मा जाथाय नङा बेखौहाय अलरेडि जोङो सिगांनो खोन्थाहरग्रोनो हायोमोन ना मिथिखानानै हमनो मोनखानानै नोङो मानो ओरैनो सिरि थाबाय थाया प्रब्लेमा सोरनि नोंनिसो दा खेबसेथ' जाया बियो गावबो माने गावबो आंखौ खोमा खेबनानै समाय लाबोलायो होमबा गावनि फिसायाथ' गावनि हिनजावखौ बिदिखौबाथ' बिराद अनगोन गाबलायबाथ' बिराद अनगोन नाय फंबाय जों नोंखौबो गोदाव सोरावबो हाथा हामा जों नोंसोरखौ बोखाया नोंसिनि गोसोखौ जों सिफायलाया बुजिबाय जायखिया आदामोन आंखौ हेल्प होदो आं न'आव थांसै आं टिकेट बायदिसिनानि माबाफोर बेखौ नों मामा कम्पानियाव बहाय मावो नोंलाय आं मिडिल बाय इन्डियाआव मावो बिराद गोजानावसो मावो आं बै सुबुरन मावो ना बेसे गोजान जायो मिडिल इन्डिया मिडिल बाय इन्डिया ओमफ्राय नोंलाय अबेहायथो मावो बेयावनो मावो बेयावनो सेंग्राया बे सेंग्रानि मबाइल नाम्बार दंना गैया नोंनावहायलाय मबाइल नाम्बार दङ नाम्बारखौबो सेभ खालामा नाम्बारखौबो सेभ खालामा बेनाव गोसोआव दंखायो नालाय बे डाइरेक्ट खालामबा बेनावनो दङ नाम्बारा दे मबाइला नायनि नोंसोरखौ लावथि आं बेखौ गोदोनिफ्रायनो बिराद खय बोसोर जागोन नोंसोर फैनानै बेहाय खामानियाव बोसोरनै जाबाय बोसोरनै जाबाय दा नभेम्बर हाबदोंना बोसोरनैया 866 06 फट' गैया 06 33 फट' गैया बिनि फट' गैया 50 दंना गैया मा नाम नामालाय हुसेन हुसेन बेखौनो मावसिनाथ' टाइटेलसो हक्लेश्वरसो मुक्लेश्वर हुसेन मुक्लेश्वर हुसेन फट' दंना गैया देखाय दे मा जानांगौलै एसे मान सनमान जाग्रा नोंनि थाखायनो नों सासेनि मानसिनि थाखायनो जेसेबांनाखि बर'फोर दं बेयाव मान सनमान जाजोब्बाय नों हिन्दीबालाय गथ' मानसिसो नांगौ जिखुनु जाया नोंसोर रुमाखौथ' खालि खालामसिगोन नोंसोरखौ बाहाय दोनखाला ओमफ्राय नोंसोर रुम खालि खालामनो दा बहाय थाहैगोन बेनोथ' जादों आरो जों नोंसोरखौ एक्सेप्ट खालामनो हाया नोंसोर मा खालामो खालाम दायाथ' नोंनियावबो दं मिथिबाय अलरेडि इसिबां मिथिखानानै नोङो मानो खबर हराखै हा खबर हराखै माने गावबो गाबफ्रामलायो आं गाबनाया गाबोब्रा दे नों इनफरमेसनखौ हरनांगौ ना मानसिया आथिं थोंनैल' आथिं थोंब्रैया जिब जुनाराबो दङ दा आथिं थोंब्रैयाबो गादलायनो मिथिबाय आथिं थोंनैयाबो गादलायनो थायो बुजिना ला दाया नोंनियावबो दं नोंनियावथ' जोबथा दायखा बुंखाबाय आं मारै दाय जानो नों मानो सिगांनिफ्रायनो मिथिखानानै मानो खबर होआखै जेनेबा मिथिदोंबाबो आं दाउल'खौ फुल माने माबा गैया नोंसोरखौ दा नोंसोर नागारलायथारनोब्लाबो जोङो लेटार लिरनानै हरनो हागोन नोंसोरो आसामाव मा खालामलायो खालामहै मिथिबाय आरो जोङो बेनिफ्राय लेटार लिरनानै आंनो लेटार नांगौ लेटारा जों लिरा नोंसोर लिरनांगोन जोङो नोंसोरनि रायजो जानायखौ जों बोखाया मिथिबाय जोंनि साननाया नोंसोरो खौसे जानानै थाफिनोबा मिलायनानै थाफिनोबा बे जोंनिसो धोरोम बुजिबाय मानो होनना बुङोब्ला नोङो गावनि हिनजावखौ बिदि खेबसेनि दायनि थाखाय खेबसेनो नागारबाय बे जाया मिथिबाय हाबा जानाय समाव नोंसोरखौ सोरबा फुजारिया मा होननानै समाय लाखामोन मा लाहोआमोन सिगां सुवा सुथि दं नामा बेखौ खोन्था होदों ओमफ्राय नोंसोर थार गोसोजों रुजु रुमु रायजो जालांगोन ना जालाङा ओमफ्राय सानैबो जानांगोन होनना बुंदों ओमफ्राय मा समाय लायामोन नोंसोर जों समाय लाबोदों बेबो आं समाय लानानै आंनो बिबार माला गानहोदों 300 300 जोबजासिम नोंखौ मा समाय लाहोमोन फुजारिया ಇವರು ಗಲಾಟೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ बेखौ बारदो खोथाया नंगौना नङा बेखौल' खिथा आंथ' हाथालासो होनसैसो ಹೋದ್ರೆ 8:30 ಬಂದಾನೆ नोंखौ बुलाबो जेबो दाय गैया जों बासिनोबो हाया 8:30 ಬಂದ मिथिबाय ಅವನು ಕೇಳು ಹುಸೇನ जाबाय दा गामियाव आं होनगोन सोरजों फैयामोनलाय हा खालामनाय खालामैखौ जों जेबो मिथिला नों मिडिल बाय इन्डियाआवहाय खेबसे थांनानै कन्टेक्ट मायाव मावोलाय कन्टेक्टनि आन्दाराव नों जिखुनु जाया प्रब्लेम जाबाय आंनो डिउटिखौ मावदोंना नों मास मोनसे बे फैसाखौ पेमेन्टखौ लानानै दा नोंनि फंबाया सोर नों फंबाय नों बहा थायो बाहायनो थायो नों वाटारफल
जिखुनु जाया नों सानसे साननैनि उनाव बिसोरजों थाहैफादो टिकेट दाननानै न'आव थां न'आव थांनानै मा डिसिसन लायो नोंनि रायजो दङ नोंनि नोमा नोमफा दं मिथिबाय बिसोर मा डिसिसन लायो नों मा डिसिसन लायो नोङो नोंनि डिसिसनखौ नों नोमा नोमफानो गामियाव फोरमायना होदो मिथिबाय ओमफ्राय जारौना मा गामि Ina gufur. Angna bisnis channel. Angna gufur amon sigang. Baja ayah ke biar puji baja. ओमफ्राय दा बिनि बिमा बिफानो खबर हरदों ना हराखै Bima bifa गासिबो मिथिजोबनाय जिखुनु जाया नों न'आव लाना थांदो नों बिनि बिमा बिफाखौ लेंहरनानै न'आव रायलायनानै आंनो मोनसे लेटार हरनांगोन आरो आंना लेटार माने नंगौ बेयाव बेनिफ्राय जामारदों राइट बेफोरो मोनसे जों सुबुर जिखुनु नांगोन जाया नोंसिनि बेथ' आखुजों नोंसिनि सावरायगोन मानसिफ्रानो दंखाजोबो ना नोंनि मानसिफ्रानो दंखाजोबो ना जों बेयाव जोंनि सुबुंफोरनि आखुजों रायलायगोन ओं नोंसोर जिखुनु जाया न'आव थांनानै जोंनो फन खालामहरसुमान जायो सावरायहरगोन माखासे गिदिर गोलावफोरजों रायलायनांगौबा जों दा बाहाय जों बुला सोला सोरखौबा बुनांगौ सोरखौबा मा नांगौ बे खालामबा बिराद गाज्रि जायो मानो होनबा नोंसोर दा बेनिफ्राय डाइरेक्ट खारि खालामनानै डाइरेक्ट न'आव थांगोन रावबो बिसिबाय थिखु थिखु थाबायनाङा मिथिबाय सानैसो जिखुनु जाया दा खालि खालामनानै सोरनिबा आरो खोनासं नोंबो जेरावबो दोननो नाङा नोंबो आरो बेखौ आं लाला आं नांला आंनो होननानै जेरावबो थांनो मोना खिन्थु मामाया नोंनावसो जागोन दाया नोंनावसो जागोन माबा मोनसे खालामोबा रिजानाव दे अके आंथ' सानैबो थानाय